नायलाय लोगोफोर लावजुबसिगौमोन जों कारेन्ट थारानो सर्ट जानानै दङ गाहायाव थार बोनायाव नांजाबनानै गोलैबोनानै सेस न'आनो बोजोबो कारेन्ट जाजोब्बाय न'आनो मालानिफ्राय बिदि जाया आथिं आखाइ मिजौजोबसै दासो थाल मोननानै नायसननानै नायफैनानैसो सेस बिदि जायोलै थारानो गोजौनिया गाहायाव गोलैनानै नांथानानै सेस ओरै सर्ट जाहैजोबसै न'आव लावजुबगौमोन मानसिफ्रानो नायसननो रोङाबा सेस खालामगोन कारेन्टआ बोरै बिदि गोलैखो नायसननो रोङाबाथ' गैलामोन न'आनो मा ज्रेम ज्रेम मोनोब्रासो सानगासिनो आंहा बेखौनो सेस जागौमोनलै लोगोफोर नायसननो थाब नायसननो रोङाबा कुनजुमाराव अफ खालाम थिनहरबाय बानायनांसिगोन दाबो सौफैया सासे मानसि लेंहरदोंमोन आङो सेस जागौमोनलै न'आनो सर्ट जाजोब्बाय गंनैबो थिंनि गोजा इन्जुरबो खौबो इन्जुराव दांबानो सर्ट जायो इन्जुराव दांबानो सर्ट जायो माइरिबो सेस जागौमोनलै मानसिफ्रानो थैजोबगौमोन थिङाव दांबानो सर्ट जायो थिङाव दांबानो सर्ट जायो मा ज्रेम ज्रेम मोनोसो सानगासिनो आंहा बेखौनो उनाव आन्दाज लाबा कारेन्टआ माबा जादों बियो होनना नायफैबा बेयावसो गोलैनानै दङ गुनायाव नांजाबनानै दङ थार बोलांनाय गुनायाव थोंगोर जानायनि गुना बोनायाव मा दाबो सौफैया बेलाय दामोनलाय सेस जागौमोन बिमाबो लकेल दाउ माथामसो जानायसोन ने रोसिनो फुदुं फुदुं थै फैफिननायनि ओइयाव थुखोथारनानै दोननांदो नुहुराबो माथो मबाइलाबो खोमसि बेयाव थुखोबानो जागोन दा ने ओइ गोजौ अरजानाय नंला दा जेबो ओमफ्राय बैजों अखा हाबा बै एलुमिनियाम नामा बैजों सर्ट जाबोआ दांनायलाय थिङाव बोगोना बोला नैरा बै खानायानो थिङाव खाजाबनाय जाबायना ओरै बोबोनाया ओमफ्राय बेयाव नांजाबबाय बेयाव दांबानो बोयो दांबानो बोयो ओरैहाय सेस इन्जुरबो थिंनि गोजा जाबायना औ हाबाय हानाय कारेन्ट दंना गैया हम मिनिस्टारा बे उन्दुयो बोराया गरमेन्टआ दर खेवनाय मानि दांबानो बोजायो दांबानो बोजायो बियो बोरायखायसो बारा खेल लानो रोङासै इयो सेस ओरै नै बेजों सर्ट जाजोबो न'आनो सर्ट जाजोब्बाय आग्ला लावजुबगौमोनलै मानसिफ्रानो खालाय खानो हागोन ना हाया लाबोलाय थुला फुल गांखौ होनाखै होननायखा बैबो बोजानानै दुरबल जाजोब्बाय हनै आंनाथ' मा आथिं आखाइ रुम रुम मोनबाय थाग्रोदों आंखौलाय सानगासिनो आङो बै आलदा गोजा खानांगौलाय बोला दा बोलाथ' नै ओरै दांबानो ज्रेम ज्रेमल' मोनखायोमोन दहाय फाग्लासो मा जाखो सानबाय आङो बेयाव दा अरजालारा जेबो बोखारखाबाय बेखौ खानानै बै बाथामाव गोजा खाखानांगौ ने इन्जुरनि थिंबाथाय गिनांगौलै सेस जाखोजोबखागौमोन बोआखै दा बोलालै बोला मा बोनांगौ लकेल दाउ माबासो जायाबा जानाय नंलालै थै फैनाय नंला क्लास गैया दङ क्लास लाबो बाक्सु दङ थान्दैमोना आलदा जोंना आलदाखा थानानै न'खौ खाथेलांजोब्बाय नै आसोला बोराया बोरै बोरै खाथेखो अयथासार
खेवनो हायासै हास' सिखाजों आयु धाला होनायबाथ' गैलामोन हाबबावमोन नोंहाबो दांबाय थादों बिदि दांफैदा नोङो फैनानै थैबाबो अरजायालै जानो जाखाबाय सानथामसो जाखाबाय खोमा बुस्थुआ बिदि जाबाय थानायानो दिनैसो खेल रोंदोंना बोरायाथ' जौफेबा बै खोरखियाव गाखोलायनानै थिङाव दांनानै थाबावोसो ज्रेम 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 होजाबाय थाबायो बबेलाय मा जागोन जाया माथो बे न' गंसे सेस सर्ट जाजोब्बायब्रा बे न' गंसे सर्ट जाजोब्बाय गासिबो बे थिङाव नांबाय नालाय ओरै लाइन गोजा नालाय थिं लाइन सेस सर्ट जाजोब्बाय डेन्जारब्रा बियोनो गोरा जायो हरलायनो होनलासो बियो बेयाव गाजोल गोरा दोनानै बेयावनो फानजाबनांसिगोन ने गंनैसो गाजोल दोनानै आयौ हाया अबे मोनसेया थोब्रा गथा हानाय नालायखौ ओरै सोनानै ओरै फिटिं बोलायबावनोसो बै फासनि मोनसेखौ बख'ग्रोनो हाबानो बेखौथ' हागोन र' खेवनो हागोन होनबानो ओमफ्राय ओरै बे फानफ्रेनायखौ बख'दो बैयावबो खारनायनाव दांना बेबो थबस्र' जदों सर्ट जानानै थाजोबसिगोन बेबो थाब नायसननो रोङाबा फाग्लासो बबेजों सोनाय बैथिं बोबा हाया हौरै बोनो सिखौखौ मोनाखै मानसियानो गाखोबावनो गोजौ गोजौनाव बै डेक्सआव ने डेक्सआव डेक्स लायनां सोथाबजोबनाय अयथासार गोराखानो दंफां ख्रोब हाबसोना थाबाय बुस्थुआ बिदिसो हाबसोदों बेखौ ओरै बरननांगौ ओमफ्राय बे हाबसोजोब्बायना मा रोखा हाबसोखादों बेखौ बिदि बरननांगौ ने होस माबोरै हाबसोखो जासिगोनदां बुस्थुआ बेयाव नांजाबनाय नंखालाना बे थिङाव नांहैखाला बेयावल' फानजाबदो बेयाव ओरै फानजाब बेजों ओरै फान बेयाव नांहैलाना थिङाव नांहैखाला दहायनाथ' हौरै हाबनानै नांहैनायमोन ना थिङा गाजोलावसो नांदोंदांलै गाजोलाव नांबाबो बे बाथामावसो हाबखानाय ना बै थिङाव नांहैनाय नंखाया मालाबा गोलैबानो जाफिनगोनलै बिदिखौथ' बख'नो हाबा फानजाबनानै दोनदो बख'थारनो हाबाथ' अयथासार गोरा माबायदि हाबखाबो